बर' हारिनि सुथुर बर' हारिनि बेरेखा खामानि मावग्रा ट्राइबेल जानानै ट्राइबेलफोरनि बेरेखा खामानि मावग्रा जायबा क'क्राझारनि एमपि नबा कुमार सरनिया बुंदों दैजिं फेस्टिवलखौ बन्द जानांगौ होननानै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों क'क्राझारनि एमपि जायबा नबा कुमार सरनिया बेनि बागै दिनैनि बे भिडिअ सावरायगोन। बिटिएडि एरियानि सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टआव दैजिं फेस्टिवल जाबाय दं। बे दैजिं फेस्टिवलखौ नबा कुमार सरनिया बन्द खालामनांगौ होननानै खौरां फोरमायदों। केबनि आन्दोलन आरो कानि आन्दोलननि थाखाय बे नबा कुमार सरनिया दैजिं फेस्टिवलखौ बन्द खालामनांगौ होननानै बुंदों। आरो लोगोसे बे बुंदों दैजिं फेस्टिवलाव मै बेदर मोनो, अमा गोरान मोनो, जौ बिदै मोनो, बायदिसिना जानाय लोंनाय बे फेस्टिवलाव जायो होननानै बे बुंदों। बर' हारिनि सुथुर बर' हारिनि बेरेखा खामानि मावग्रा बिटिएडि एरियाखौ थंग खालामनो नागिरग्रा बेफोरबायदि मानसिफोरा जोंनि बिटिएडि एरियायाव बोरै जोनोम मोनो? बे गासिबो जोंनि बर' हारिनिनो गोरोन्थि। दा बेखौ बुंनानै जों जेबो लाब गैया। दा बे सासे एमपि बे गोसोआव मा जादों बेखौ नखिनो हायो बे बिटिएडि एरियानि बागै, मानोना बे जोंनि क'क्राझार समस्तिनि एमपि। दा बेखायनो बे गोदाव सोराव बखिलागासिनो दं बर'फोरनि बागै। बर'फ्रा मोनसे मोजां फेस्टिवल खुंदों, बेनि सायाव एगेन्स्ट ओंखारदों। बेहाय मै बेदर मोनो, बायदिसिना गाज्रि मुवा मोनो होननानै होनदों। बे दैजिं फेस्टिवलाव मै बेदर मोनमारो ना जौ बिदै मोनमारो आं बेखौ जेबो मिथिया। आं थांफेरनायबो जायाखै दैजिं फेस्टिवलाव। थांगोन, समाय मोनबाथाय थांगोन, टाइमा मिलायबाथाय थांगोन। आंबो थांनानै नायगोन खनसेबाबो दैजिं फेस्टिवलखौ। आरो बे नबा कुमार सरनिया जोंनि बे बर'फोरनि फेस्टिवल दैजिं फेस्टिवल, नामाबो बर'फोरनिखा दैजिं फेस्टिवल। बे दैजिं फेस्टिवलखौ बन्द खालामनो नागिरदों। बे अबेनि बन्द खालामग्रायालाय नों फैलाय बन्द खालामलाय हागौबा देखायलाय, बन्द खालामनानै देखायलाय। दैजिं फेस्टिवलाव बन्द खालामग्रा नों एकदमबारे जाथारि खोथा बखिबाय थायो। बोरै बेबायदि मै बेदर फानलाबायनो मोननांगौ जाखो मोनसे फेस्टिवलावलाय? आसरित! बेबायदि बखिलाबायबा जागोन नामा? बिदिब्ला जोंबो अनेक बखिनो हागोन माथो गुबुनखौलाय। आं खोनादों नबा कुमार सरनिया बुंदों आरो नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय। आं माखासे भिडिअ क्लिप देखायनि। মই সমগ্ৰ চিৰাঙৰ লগতে বিটিচিবাসী তথা অসমবাসী ৰাইজক এই दैजिं ফেষ্টিভেল বৰ্জন কৰাৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। এইটো কাৰণে কৈছোঁ যে এই সময়ত অসমৰ মানুহৰ দুখৰ লগত সমভাগী কৰাৰ সলনি যদি ইয়াত মদ জুৱা আৰু মাংসত মত্ত হৈ থাকে, এইটো কিন্তু চৰম অপমান। ইয়াক কোনো কাৰণে সহজভাৱে লোৱা নহয়। ইভেন ইয়াত হৰিণাৰ মাংসও মানে বিষত এটা আয়োজন চলাবলৈ আমি ভিতৰতে গম পাইছোঁ। আৰু যদি সঁচাকৈ এই নিৰীহ হৰিণাবিলাক হত্যা কৰি ইয়াত মানে ভোজৰ আয়োজন কৰা হৈছে, ইয়াক কিন্তু অকল প্ৰকৃতি প্ৰেমী বুলি নহয়, আমি সকলো লোকে গৰিহণা দিয়াটো बन्द खालामनो नागिरग्रा बे जोंनि बर' हारिनि फेस्टिवलखौ जेरैखिबो मेगन साग्रा मानसि थायो। बे बर'फोरनि जायगायाव मै बेदर मोनो होननानै बेबायदि बखिदों बे निउसाव। आसरित! आं गोबां दुखु मोनदों बे निउसखौ खोनानानै। दैजिं फेस्टिवलाव मै बेदर मोनो होननानै बे बुंनायाव आं गोबां दुखु मोनदों। आरो नोंथांमोनाबो दुखु मोनदों जानो हागौ बे भिडिअआव नोंथांमोना खोनानानै। बिटिसिखौ बर'फोरा एसेबां खस्थ'नि गेजेराव लाबोबाय, नाथाय बे बिटिसिआव गोबां सुथुर दं। दा बेखायनो जों गासिबो खौसे जानांगोन, नङाबा जोङो सुथुरजों जेनगोन, मिथिबायना? अके गाइस, नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जायबा नबा कुमार सरनिया आरो लोगोसे दैजिं फेस्टिवलखौ बन्द खालामनांगौ होननायनि बागै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम, जाहाथे जोंनि बे बर' रायजो राजाफोरा गासिबो मिथियो। उन्दैयानो जा, गेदेरानो जा, बोरायानो जा, बुरैयानो जा, गासिबो मिथिनांगोन दिनैनि बे निउसखौ।